Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel DME नि आन्डाराव गोदान भेकेन्सि शर्ट नोटिस नायग्रोदो लास्ट डेट 9 जानुवारि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङ दा जोङो ग्रेड 3 खौ लाबोग्रोबाय बैसो 18 निफ्राय 45 इयार्स सिम हागोन सो बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ मेडिकल एडुकेशन आसाम पोस्टआ 431 ओके दा बेयाव सोर एलिजिबल जागोन बे पोस्टआ मोननै रोखोमनि दङ टेक्निकल आरो नन टेक्निकल बेनिफ्राय ग्रेड 4 आव नोंथांमोनाथ मिथिखागौ 8 पास फ्रानो हायो 10 पास फ्रानो हायो एचएस पास हागोन देन बिनि सायाव नेक्स्ट आव भिडिअ फैगोन दा नैबे ग्रेड 3 खौ नायग्रोदो सोर एलिजिबल जायो दा बे मोनसे शर्ट नोटिस ओके बेनिफ्राय फुल अफिशियल नोटिफिकेशनआ थाबैनो आपलोड जासिगोन नैबे फैनानै सो नोंथांमोना मोननो हागोन लेटेस्टआव नायबा दा गैथ'आ जेब्ला पाब्लिश खालामगोन फिन खनसेबाव भिडिअ फैगोन अब्ला गासैबो डिटेल्सआ नोंथांमोना मोनफिनजोबगोन देन बेनिफ्राय बे शर्ट नोटिसआव नायग्रोदो माखासे डिटेल्सखौ दा डिमि डिएचएस नि सिगांनि एग्जामा जानो गोनां दङमोन नाथाय दासिमबो जायाखै डिसेम्बराव जागोन ना जाया मिथिया नाथाय जानुवारियाव चान्स थानो हागौ सो बेनिफ्राय नोंथांमोननि एप्लाइआ 26 डिसेम्बरनिफ्राय जागोन होनना बुंदों बे शर्ट नोटिसनि गेजेराव आरो बेनि जाबाय नगाव मेडिकल कलेजाव भेकेन्सि ओंखारना फैदों देन बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन आरो सो बेनिफ्राय डिएमइ नि आन्डाराव बियो एग्जामा कन्डाक्ट जागोन सो बेनिफ्राय पस्टआ बेबायदि रोखोमनि दङ टेक्निकल लाइनाव आरो नन टेक्निकल लाइनाव 333 दङ भेकेन्सिया देन बेनिफ्राय नन टेक्निकलाव 98 दङ दा बेयाव सोर एलिजिबल जागोन दा स्किल पे जागोन 14000 निफ्राय जागोन 60500 प्लस ग्रेड पे थायो 6200 मान्थलि नोंथांमोना मोननो हागोन माने गोबां सेलारि मोनगोन ग्रेड 3 आव सो बेनिफ्राय एनेस्थेसिया नोंथांमोना फार्स्टआव मोनदों बेयाव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन आरो बेनिफ्राय बे लाइननिफ्राय डिप्ल'मा थानांगोन आर्टिस्टआव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन बेनिफ्राय फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय पास बानो जागोन देन बेनिफ्राय टेक्निशियान मोनसे दंबावो अडिअमेट्रि होननाय दङ सो बेयाव नोंथांमोनाबो बेबायदि रोखोमनि डिप्ल'मा नांगौ आरो दा बेयाव मेक्सिमाम डिप्ल'मा नांगौ टेक्निकल लाइनाव दा बेखायनो आं नोंथांमोना नन टेक्निकल लाइनाव थांग्रोनोसै जाहाथे नोंथांमोना बेयाव लाग्रोनो हायो दा लोगोफोर जों नन टेक्निकल नायोब्ला फार्स्टआव दं एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट दङ बेयाव डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना 1 इयार डिप्ल'मा नांगौ कम्पिउटाराव मेक्सिमाम बेयाव 1 इयार नांगौ बेखौ नायना लादो नोंथांमोना सो बेनिफ्राय अनलि डिग्री पास जाबानो जागोन कमार्स नांलाया देन बेनिफ्राय सेकेन्डआव एकाउन्टेन्टआव कमार्स नांगोन नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय सार्टिफिकेट थाखानांगोन कम्पिउटारनि एसिस्टेन्ट लाइब्रेरियान दङ बेयाव एचएस पास खालामनांगोन आरो 1 इयार डिप्ल'मा नोंथांमोना थानाय जानांगोन कम्पिउटारावहाय सो अब्लानो हागोन बेनिफ्राय केसियाराव नोंथांमोना बिकम खालामनांगोन 1 इयार लोगोसे माने बेवहाय कम्पिउटार सार्टिफिकेट दङ आरो एक्सपिरियेन्स देन बेनिफ्राय कोडिं क्लार्कआव अके सो बेयाव एचएस पास खालामनांगोन 1 इयार बेयावबो बिदों कम्पिउटार देन बेनिफ्राय कम्पिउटार अपारेटर सो बेयाव डिग्री पास खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो हागोन लोगोसे सार्टिफिकेट थानांगोन डिप्ल'मा बेनिफ्राय डकुमेन्टालिस्ट दङ अके बेयाव एचएस पास खालामनांगोन बेयावबो आरो डिप्ल'मा नांगोन ड्राइभाराव नोंथांमोना 10 पास जानांगोन अके 8 नाम्बाराव दङ ड्राइभार पोस्टआव 10 पास जानांगोन बेनिफ्राय लाइसेन्सआ एचएमबि नांगोन एलएमबि हानाय नङा मटर भेहिकल लाइसेन्स थानाय जानांगोन अब्लानो हागोन बे पोस्टआव सो बेनिफ्राय 9 नाम्बाराव हेल्थ एसिस्टेन्ट दङ मेलनि थाखायल' बियो एचएस पास खालामनांगोन नोंथांमोना अब्लानो सो बेयाव इलिजिबल जागोन जेबो बेयाव डिप्ल'मा नाङा अके 9 नाम्बाराव जेबो डिप्ल'मा नाङा एचएस पास जाबानो जागोन बेनिफ्राय 10 आव हेल्थ एडुकेटराव नोंथांमोना मिथिखागौ डिग्री पास खालामनांगोन 6 मान्थ्स डिप्ल'मा थानाय जानांगोन बेयाव डिसि होनना बुंदों देन बेनिफ्राय 11 नाम्बाराव एलडिए दङ बा कम्पिउटार अपारेटर दङ क्लार्कआव सो बेयाव एचएस पास खालामनांगोन बेनिफ्राय 1 इयार डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट बिनाय दङ लाइब्रेरियान दङ बेयाव नोंथांमोना डिग्री लाइब्रेरि साइन्सनिफ्राय पास खालामनांगोन आरो 1 इयार डिप्ल'मा कम्पिउटार नांगोन एन्ड लाइब्रेरि एसिस्टेन्ट दङ बेयावबो नोंथांमोना सेम क्वालिफिकेसन मोनदों डिग्री इन एनि डिसिप्लिन अके बेयाव जायखिजाया डिसिप्लिन हागोन आर्ट्सआनो हागोन सो बेयाव 1 इयार डिप्ल'मा नांगोन देन बेनिफ्राय दा 14 नाम्बाराव क्लार्कआव रिसेपसनाव थ' नोंथांमोना एचएस पास खालामनाय जानांगोन आरो बेयावबो डिप्ल'मा नांगोन रेकर्ड क्लार्कआव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन बेयावबो डिप्ल'मा नांगोन बेनिफ्राय स' नोंथांमोना रेकर्ड किपार मोनदों क्लार्कआव स' बेयाव नोंथांमोनाबो एचएस पास खालामनांगोन बेयावबो कम्पिउटार नांगौ स' दानिया 17 नाम्बाराव स्टेटिक्सआव दङ नोंथांमोनाहाय बेयावबो एमएससि खालामनाय जानांगोन अब्लासो हागोन बेनिफ्राय स्टेनो कम्पिउटार अपारेटरावहाय बेयाव एचएस पास खालामनांगोन बेयावबो डिप्ल'मा नांगौ 1 इयार 19 आव नोंथांमोना स्टेनोग्राफारावहाय डिग्री खालामनाय जानांगोन एनि डिसिप्लिन स' बेनिफ्राय बेयावबो डिप्ल'मा बिदों स' नोंथांमोना आइटिआइ खालामनाय स' बेनिफ्राय 20 एन्ड 21 आवबो एचएस पास जानांगोन नाथाय डिप्ल'मा नांगोन स' बेनिफ्राय पस्टआ एसटिपिआव 0ब्लाबो स' नोंथांमोना आनरिजार्भनि थाखाय इलिजिबल जायो स' एप्लाइखौ खालामबानो जाबाय जुदि मोजां नाम्बार मोनोबा स' नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन आरो देन बेनिफ्राय जेब्ला अफिसियेल फुल नटिफिकेसन फैबावो स' नोंथांमोना मोनबावगोन देन बेनिफ्राय स' नोंथांमोना नन टेक्निकेल आरो टेक्निकेल मोनदों दा जायफ्रा इलिजिबल जाबाय स' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय आरो बेनि अफिसियेल फुल डिटेल्सखौ नोंथांमोना ला नटिफिकेसन दङ डाउनलड खालामनानै डिसक्रिपसनाव स्टाफ नार्सआव नोंथांमोना बेसेबां फरायनो जानांगोन स्टाफ नार्सबो दङ जों बेखौ नायनो फै दा जोङो टेक्निकेल लाइनखौ नायगोन जेराव बांसिन इलिजिबल जायो फार्स्टआव दङ एनेस्थेसियानि टेक्निशियानावहाय नोंथांमोना बे लाइननिफ्राय डिप्ल'मा नांगोन एचएस पास खालामनाय साइन्सनिफ्राय
आरो सेकेन्डआव आर्टिस्टआव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन लोगोसे डिप्ल'मा जाहैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय पास खालामनाय अब्लानो जागोन बे सेक्टरनिफ्राय स' बेनिफ्राय अडिअमेट्रि दङ टेकनिशियान बेयाव नोंथांमोना बेचलर डिग्री नोंथांमोना अडिअमेट्रिनिफ्राय खालामनाय जानांगोन देन बेनिफ्राय माखासे डिटेल्स दंबावो बेखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव मोनगोन ITI दङ जेरै 4, 5, 6 नोंथांमोना बे मोनथामाव ITI पास खालामनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना हागोन आरो 10 पास जानानै अब्लानो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामना लादो अब्ला गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन जायफ्रा टेकनिकेल लाइननि स्टुडेन्टस अब्ला बेयाव मोनगोन आरो स' अब्लानो हागोन देन बेनिफ्राय ड्रेसार होनाय लोगो लोगो बेयावबो 10 नाम्बाराव नायनो हागोन बेयावबो डिप्ल'मा नांगौ देन बेनिफ्राय हेल्थ एन्ड सेक्टर दङ बेयाव नोंथांमोनाबो डिप्ल'मा नांगोन आरो स' बेफोरबायदि मेक्सिमाम बेयाव डिप्ल'मा लाइन मानोना बे टेकनिकेल लाइन नालाय स' बेखायनो भिडिअ गोलाव जागोन नोंथांमोना जास्ट PDF फाइलखौ डाउनलड खालाम बेनिफ्राय डिटेल्सखौ लादो आरो जेब्ला डेट जायो स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो बेनिफ्राय ग्रेड 4 नि आपडेट नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन जाहाथे बयबो नेना थायो